तो है गाइस माने नोंथांमोननिसिम आं मोनसे भिडिअ लाना फैलायबाय तो गासैबो भिडिअखौ जोबजासिम नायलां नङाबा बुजिनाय नङा तो गासैबो लाइक शेयार कमेन्ट खालामबानो जाबाय आरो जुदि चेनेलाव गोदानै हाबफैदो चेनेलखौ साबस्क्राइब खालामना लाबानो जाबाय तो दिनैनि भिडिअआ धामाका जागोन आरोना तो बिदिब्ला बेनि धामाका डिस्क्लेमारखौ लागायनोसै किब्रमान जाना उरैगोन आं नोंखियाव खना बोरबियान जाना बाहैगोन आं नोंथांनि थाइजौ सिङाव थानाय आन्धार पेनाबो बेफोरबायदि जिफ्लङोनोलै नोंथांमोना नुबा फाग्ला जालांगोन सिङाव थानाय बुस्थुबाबो डेन्जार बुस्थु ना बे माने सेकेन्ड पेपारा बेनिखायनो जिफ्लंनोबो हागौलै एसे सेकेन्ड पेपारा माबायदि जालांखोलै जेराव मेरावनो नुनाय तो नोंथांमोना नुबा फाग्ला जालांगोन बे सेकेन्ड पेपारखौ नायना लालाय नो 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 लामाथिं थांनाय मानसिफोरा गल'ल' नायलांबाय थादो बे बारनायखौ नायाखै बे सेकेन्ड पेपार ओंखारनायखौसो नायदो ये सब क्या देखना पड़ रहा है अच्छा है मैं अंधा हूँ बे बारग्राया सानदों मा आंखौ गल'ल' नायदों होननानै माने बे सेकेन्ड पेपार ओंखारनायखौसो नायदों आरोना नोंथांमोना सानागौ मा जादोलै बिलाय जाजासे होननानै खिन्थु बियो माने पुष्पा गार्लसो आरोना पुष्पा बड' गार्लस नोंथांमोना नुबा खर' गरम जालांगोन बिनि मोसानायखौ नुबा नुबाय दा मोसानायखौ माने धामाका मोसाबाय आरोना माने पुष्पा बड' गार्लसा ये बड़ी अच्छी बात कही आप गय जाना लानानै अफार जादों माने मोनथिबायना गय जानाया हमदोलै खर'आव सोरबा आंखौबो फसायदो गाड़ी स्टार्ट कर फेसबुकाव एसेबां मानसि नायो माने फसायबाबोलाय बहाथो जायगा मोननाय नङा जों बे फाग्ला बिदिजों जायो आं हारसा नङा बर'सो हारसा नङा मोनथिगौ नोंबो बर'सो खिन्थु फेसबुकआव होबाय नालाय तो जायगाखौ खालि मोननाय नंला तो उनाव खालि जाबाथाय खोन्थाहरबानो जाबाय आरोना तो गाइस बे भिडिअखौ जास्ट ओरैनो फानि जास्ट ओरैनो एन्टारटेनमेन्ट खालामबाय तो गासिबो लाइक शेयार कमेन्ट खालामबानो जाबाय आरो जुदि चेनेलाव गोदानै हाबफैदो चेनेलखौ साबस्क्राइब खालामबानो जाबाय आरोना तो गासिबो शेयार खालामबानो जाबाय तो दिनैनि भिडिअआ एसेनोसै नेक्स्ट भिडिअ लोगो मोनसिगोन बाय बाय